जे नामल को जों साइथांगा आसे कोको साननालिया तांगी तार पॉलिटिकल बासन दिनन जराया ताबु जरा के जों थाके थांजांगन जरास पॉलिटिकल बासन जों आबो इलेक्शन जरावर लायो जों पॉलिटिकल बासन पॉलिटिकल प्लेटफॉर्म लायो जों ताबु के जों बागे थांजांगन बुवाग्रा थांजांगन खरम यासगै जों बसकां स्वागत खलायनानै आवाज बिन कोन अबना आं साननायो जों गोबां डिप्राइभै जों फरायनो सानो जिन बुवाग्रा सामानि कायशर को मुदनारनि जों थांजांगन नांनाय Maksud saya, sar, ciri parawo lama mayatku, sar, ciri parawo degree, apa bebas ni bagai, jauh tetapi ni bagai, sen bebas nak sar. Maksud lama wo, maksud kami lama kericu, sen lagi thanjang kering lagi, oh lama ni orang sen keblek lagi main bagai ceng maya, tapi thanjang lagi kalau orang keblek ni ceng mana? Tei itu, sen orang keblek lagi ceng thanjang ni orang di sekarang lagi ceng mana? Tapi lagi थांजानि जे फराम अब बेलाय गोब्लाय एबा गुसु गोख्रो तांगे ताबो जों सायमान नांनाय जों तैनो तैखौनो पलिटिक्स जाथोंदि जों हेल्थ इश्यूज दि जों पलिटिक्स जाथोंदि एजुकेशन दि जों पलिटिक्स जाथोंदि तांनि हियाव पलिटिक्स थोंजानि मानिया अब जतन लायबा नांगौ मानि मानो दिनै बो सीपीएम बार खायदों कांग्रेस बार खायदों बीजेपी बार खायदों आईपीएफटी बार खायदं दिनै गोबां मानसिफोरा आद्रा बातालि जेसेबां खायदों तांगे आनिति प्रसा जों नांगौ थांजार बिस्ति जों गोब्लायना आबन बागै बुबाग्रा साव बुबाग्रा तामसा नरमनि थानि बम आं मुंसानाया नरक जस्ट थांजांदि थांजांगे जों साजा गोब्लायना जिन नाहारमुं तामो जिन नाहारमुं ब्लक कमिटि चंलायै जों इलेक्शन कालायै जों भोट पनानि जिन नाहारमुं तामो गाय जों ग्रेटर डेभलपमेन्ट जों बुबाग्रा पार्लियामेन्ट जों दा किदाके अल ग्रेटर डेभलपमेन्ट बिसिनते जों मुक्तिमानै जों बबे एंटी प्राइवेट सादल तमानि जों यवनानसि जेबर जों ग्रेटर डेभलपमेन्ट मानना जों बेबाग नांमानि माने जों आबर मानि थानाय बेबागनि नियाफोरनि पार मावनाय अमाय गाबोन बागै जों सायमान नांनाय जिनि लिडार साबंनाय जिनि लिडार साबो बुइतावनाय आव बेबाग जों सायमानि दंगो तानि हाके जिनि तिरफ्रा हाबो लिडार गोबां माने दङ जों जतरनो हामजागो जों दिनै जिनि बरम गोनां जिनि एनसी डेभलपमेन्ट बनबा हामजागो तानि हाके बो जिनि तिरफ्रा लिडार ब्ले जिनि बरमगना जितेन्द्र चौधरी बरमगना हामजो ताके बहुत ही बड़ा लीडर ते जिनि बरमगना जिनि बीजेपी लीडर तो कांग्रेस तो जेकोन तो ताके बरक ती बरसा माने जों थांजाना नांगौ ए जों जि डिमान्ड माननाय अबन बगै पार्टी मुलि पक्षे पार्टीले दिनै थाङै खाना फायनाय किन्तु आनि दफा जै थांजोग्रि हिंगाय जों बुफोर जों दाबि मानेबा अब जों मोदिनार नांनाय पार्टी कायसा पार्टी बाइथां थाङै दे पार्टी जों संसाय मानो बेबा आनि ताकु तुमु जदि आनि बुखुक तुमु जदि पार्टी जुदा खालाय हने बोलाय गावलाय बोथालाय गाव सलाय हिंगाय आनि ताकु खरसा लांमा आरि थाङै जों दिसे बन फिन दमान फिनाबा पार्टीले बाइथां कि जों संसाय मानो किन्तु आनि ताकु जदि पार्टी जुदा खायने आनि बुखुक तुमु जदि पार्टी जुदा खायने नों बन बोथान सिगां के जों दिसे बन फिर मानेबा ए आवना जों वास देखला जों नांनाय हानसा बेबा जों दुबे डिप्राइभ खाजमाने जों दिनै कमिउनिकेशन बक्स मुदा साननाय लामा माननांगौ जों थांजा खालाम दिसाना स्कुल माननांगौ जों दिन थांजा खालाम दिसाना दै माननांगौ जों दिन थांजा खालाम दिसाना आवना बेबा थांजा फा बे जों सिना नांनाय त्रिपुरा मथा जों पार्टीनि जों डिक्लार माने कारण तामो जों सायमान त्रिपुरा हाव गोबां राजनीति खालायथांगा गोबां लिडार रुल खालायथांगा जों बरन दिगो जों बरन रेसपेक्ट तांनि हाके जों जेफोर बरमनिना सोरनाय जों जेफोर हामजाना सोरनाय जों आपन थांजानाय अलरेडी जों सिनान नांनाय जेरै जे प्रिभियस जे गभर्नमेन्ट थांनाय थं एक्स वाइ जेड जेसेबां थं जों बरन हामजागौ बरन जों बरन दिउ तांनि बो आनि ताकु आनि बो आनि प्रसा बुं सुले अलरेडी जों हामजामा बायसा जों थांजालायने थांजामे जों गोब्लायनाय अबन बुगाग्रा सामानि जों ग्रेटर डेभलपमेन्ट जों जेफोर माननाय आपन जों जत ति प्रसा जों थांजालाय जों गोब्लायनाय आनगे बसकन जराबो जों मुंसानाया एक्स वाइ जेड सामानखौनो जों खोनाया बुबाग्रा तामासा बुबाग्रा तामखाय आबो सिमेन नासुगि बुबाग्रा बावबाय जों मा चलिनाय बुबाग्रा गाची फानची बरम ची लामा ची लांमा बुबाग्राना ची लास गो आबन जों सिनांनाय जों लिडार तो जों जरा हानजानाय लिडार तो लिडार कहां फेबो लिडार बिस लिडार तंगो जे लिडार जो तो लिडार तुइ दुलै खाबाकसा फानतासा याबासा याब्रे मासा तिमान हंगाय हरपसा अबखा चिना हारि बुबाग्रा महाराजा श्री श्री प्रद्युत विक्रम केशव मानिक बहादुर देवबर्मा जों तो लिडार हामजो के लिडार तंगो जे लिडार जेमन ताबो स्कुल अफ टीचर गोबां दङ
स्कुल टीचर दङ न टीचर बिस खजर टीचर प्रतिभा जे टीचर चाहिँ प्रिन्सिपल एबा हेडमास्टर हिनो बिनि कमन बाय सिस्टमेटिकली जरि लजिकली चोरि खान गाय आउ स्कुल टीचर का हम रिजल्ट खायो ताने के टीचर खान प्रिमान बगै ओमा हिनो चाहिँ लिडर को खसा लिडर बिसिङ जो तो लिडर को खने चाहिँ चोल लेखन गाय खाबासा खनबासा याबासा चोल लेखन गाय सिन दिन डिमान्ड तांमै बेबा ए अबस मेन को खाय अवन बगैना सिन सिना खानचन फान बेला ग्रा बाकी हेके चाहिँ तिप्रामा खासेमानी फेब्रुअरी मास नि 5 तारिख लेना फेब्रुअरी 5 तारिख दिबर खिरिङ मानचनि बस बुबागरा खरा खबलाय सागलायो तिब्रामा था जों बसकन इलेक्शन जों पॉलिटिकली जों फाइट लायनाय जों जफन बगै गो थानचनि खरा बस खबलाय खना तिनी कासे देर मास पार्टी तिनी रूलिंग पार्टी बीजेपी एबा आईपीपी रूलिंग पार्टी न नॉर्थ मान हंगाय कासे इंडिया ओ बीजेपी पार्टी ग्राक तिनी खबलाय सिंजा त जत पार्टी स्टेटस रूल खायना ओ माय पार्टी नॉर्थ मान गय काहे तिब्रामा था देर मास पार्टी ओ थानचन खरा बस खबलाय खना वाचिन ना तिनी कासे नेशनल पार्टी न कासे स्टेट रूलिंग पार्टी न नॉर्थ मान खबलायबा या अबन चिनी लुकुरनि फाने बा थानचनि फान अबन चिनी बुबागन कुइ सामु चिनी बुबागन कुइ नारमु चिनी बुबागन खायरगमा ते चलो चिनी जत चिनी लुकुरनि थानचनि मारी अबन तिनी बसकन चु कुनुका नै ति देर मास हार बे तिनी मस नॉर्थ मान गाय जों सारा 10 वर्ष ति पारा सर थानचनि दं के चिन डिमान्ड चिंता तिले मेना माना ताबो बजार दं जों योगानि अब बेबा चिनी बुवा निस्ति चिनी बुबागा ज्ञान गना बुद्धि गना खरम गना होता मरिया तो आइ बासन सिगो कब बासन रंगो माय बासन गना ज्ञान बासन गना बाहाय जों लिडर जों बिते बरा माने गे ताबोसो जों खा सिगै चिनि बगरा ल बिनार गाय जों हा अदम जाते अपरिथि बो कोन जाते तुम मांगला दिन आंगर बक्स साइ मै फंसैया इ जता खाबो खाबा हामजां नाय बुबाय सामा जुदा साम गामन जुदा अमा हायफुन दिन उंला दागे जों बुखाबा हामजां नाय जों कामसो स्लाइ चुंलाइ मानो पार्टी स्लाइ पार्टी गलाय मान किन नि बुखा स्लाइ नाय बुखा तमना अवन बगै तिनी आं प्रसेस चिरु तमामेबो तिनी बरमाना तिनी एमडीसी तिनी दादो आं प्रसेस चिरु तमामेबो तिनी आता कमल कलाय प्रसेस चिरु तमामेबो तिनी दिरेन तिनी बरमाना दिरेन चिरु तमामेबो मुं सांगला जों जत लुगर थांचलाय जों पालके जों सालंलाय ना अवन बगै तिनी बसकन जरगो जों जत ति बासरा तिनी नाहार दमो तिनी बुबाग्रानि नाहार दमो बो मिनिस्टर चानिया बो नेता चानिया बुबाग्रानि नाहार दमो आने लुकुर न ओ हानि मुक्ति करना दिसे आने बोवार से तिनी बोवार चीफ मिनिस्टर नाही मानो तिनी बोवार राज्य सभा एमपी केंद्र मंत्री मानो बोवार तमसा आं तिनी केंद्र मंत्री के पास में जुमा चावन आने वर्ष थांचायको आने वर्ष गप्लाय आं सामने मंत्री नाय आं बोवार साउ जेबर चिन्ति बरसरा मुक्ति मानाय आपुर चिन्ति बरसांनि पावर थानाय याबो फियाबा जोंताबो नेता सालायना अमसालायना सेलाय बुलाय तंलाय गाय ज हाइलाय थेबो चिनि लुकुर तेबो जों जाबाय आवन बागै बुबागरा नाहामानि गेरदा तिबले बिसिते जों जत लुकुर जों थांचायको जों मुक्ति मानना आवन बागै जेसाबान दं चिनि बुबागरा नाहारमु बुबागरा सामानि को बुबागरानि को जों खानाय चलेले नांनाय बुबागरा तामासा आबो खानाय जों सामफ्ले नांनाय बयनि सामानिया गोबां लिडार को खाना गासन गोबां लिडार सामनु खासन केबा जों ताव बुबागरा लगिरो जों खबलायनानै बगै जों माय चाय दंने आवन बगै मुदिनार नांनाय बसकां जराबो 2023 तेबुसि मास बाकी दङ 16 मास 2023 इलेक्शन ले जों आपुर अमर त्रिपुरा हाव पुया रेकर्ड हिस्ट्री नाय जे रिजनल पार्टी का नेशनल पार्टी रूल थाने अब बेबा थिर लोग थाना खिदे अमर त्रिपुरा हिस्ट्री नाय अमर खासा पुया त्रिपुरा हिस्ट्री नाय जे कायसा आंचलिक पार्टी नेशनल पार्टी कब्जा तय रूल थाने आवन बगै जों थाजा दंनाय खा खामनाय दा गेसानि रिक्वेस्ट चिनि सिकला चालाय बगै स्पेशल ताके जों सायमानो जेब्ला चिनि सिकला चालाय ग्राकनाय आपुर चिनि समाज गाननाय ताके जों सायमानो चिनि सिकला चालाय गाय समाजनि बेकग्राउन्ड जेब्ला बेकग्राउन्ड करानाय आबर थम बसानाय याबा चिनि सिकला चालाय सागो बुनि गावफोर सिलि दङ बागि सिलि दङ गाय सिलाबे कगै देगर बको सुरि बथार चिनि बथारया जों त ड्रग्स बको जों ड्रग्स रे बथारै आबर जों हजाम नाथनाय ini hamse sam drugs pa ini hamse drugs pa ne sam power bona police rom tlang le ado bona bisi phiong ni bona sam power abo jung nai bona nai tange ko ba sama ba yasu jot area was kela tong nai tange drugs e barcha ni kobri thang kai obote samu nang ya jemon जों मोदायो बुंता नंगाय किसा फाजिल साजा सारगो नागा ते मोदाय ता नामा मानिया चिनि बरबो जेमन चिनि सिगा चालबो जेसेबां काम पड़ितोंनि जेसेबां गियान गोनां बुद्धि गोनां तोंनि ड्राग्स आइ कबबाय थांगे बोते वान्स नांगोन गया साम फाइमिया ते नबो बिनि फेमिलि नायगोन नायनि थाङो
Abon bagai जों जिनि सिगला जानो बेलेग न हजाक मा तंनाय तांगे के सिगला जाय जिनि बे समाजनि भबिष्यत जिनि समाजनि बेकरे आन बागै बसकाम जरनगो जों मा मान सलायनाय जिनि सिगला जाय न ड्राग्सनि जों मा का सलायनाय आ गामि आमसे ड्राग्स साबो खालि दं बन साबो पावर जों मा नाय जों नायनाय तांगे के जों मान सनाय जिनि दफान सिगला ता हमसे पेमेन्ट जराबो बुइ दफान सिनि दंगो दिन ड्राग्स चाहिँ बथाने जिनि जिनि सिगला जाय न गन हारमो दं दिन नि दं तामा के जिनि तिब्रा हाबो जों बस पर्सनल फुनना काय जिनि तिब्रा सर 41% हंगाय बुइ दफाराव 69% हेनेब्ले गताबो ड्रग्स साथन के बस परसेंटेज सो हंगाय जिनि बराव 69% बुइ दफारा के 31% टोटल अपोजिट गा बुइ दफार सिक्रिति बा आरो तंगो अबल जों बुजिया नामा आवन बगै आं थानानै मसंगो फरकसां थंग्रं एबा जिनि स्पोर्ट्स योड एफेयर्स बारजा मानदि जिनि सिगला जाय न नर सारि सारिगो सामदेबो फ्री गनो सामदेबो फ्री गनो थंनानि जाय तलायदि साक न काहाम साकरा काहाम के तमन जाय तलायदि ताइ बुइनो हाकिनो थंगै जों थमुन हापर फसावै थंग्रं फ्राय जों थमु बाय केरियर सामि मनो अमा के बस जों आवनाय आन बगै न प्रिपेयर दंनि बस कंगो 19 अगस्त जिनि बगाग्रा बिरबिखौ आसेमान सालो कायसा इदि एसिया हाबाम बखातै फुटबल टुर्नामेन्ट जेंना थांनाय दङ जे टुर्नामेन्ट जों गाहाम प्राइज नाय जिनि सिगला जानाय नाय बा थंग्रं दङ जों आवन बायना प्रिपेयर दंनि सब जोनल वाइज टीम नाय फाइनली खुमनं थांनाय थंगैनाय आवन जिनि बस वान सुमन एबा नंनो जत जिनि जुना साबना थ्रुदै नाव साप्लाय जेंनाय न आवन प्रिपेयर दंनि दे जतन काम करनो किन्तु मोइतो नारनि जेस सामपान फ्लाइदि थांजा दं नालाय अ थांजा कके बेलेग होलाय जों आसु बसर रे खजिबो बिचारमाया बुजागो बिचारमाया माजरा बेरे जेरावबो बिचारमाया तामनि मायाबा थांजग्रो दिनि नोंगियावबो दङनो ए फनाजि फंस आरनाव बरफ देबा बुन बरफ सिब्ला हाके मान चलले फेलिका पॉलिटिकल डिबेट खालाय जमा रिजिन ताबो पॉलिटिकल डिबेट खालाय जमा जों सिके थिंजाय फै केबा ताबो जरा फैगा जिनि काथमा जिनि ग्रा जिनि फान अब जिनि बुबाग्रा तंख जरते चिंति परसेंट के बस सिगल मालिया ते के बस सिगल मालिया अब थांचा करक तिरक तेबो करां फायो बुइतेबो किरिसा फायो आबार बगनो बुबाग्रा न माजरा बेरो हाय हामिया साव बुइ दफारो हायबनो जों बुबाग्रा डिफेन्ड खानाबो जों जत सिगला सार जों करां ताबा चिनि भबिष्यत चिनि लामा बुबाग्रा सिखलाय बसायनि फ्राय चिन दफाबो सामफ्लाय दो बेलायनो चिनि बुबाग्रा चिनि बा खायरो सामफ्लाय दो हायलि तेबो माय bahasa orang bubagram bengayo tani kan ke bubagram ni nong bubagram ni ba ani ponche chairman si damkri le ni chao sarkar tongai rakta nganga thanai pandemic period to thanai eko jero corona virus ma jero chini hazar barro flight ticket thum train ticket to bus ticket thum gobang ma barro fan bo khata haseo chai kene kam samu job hani tam sore nai tam play tam puro chini bubagram ni puro angri to puro hazar barro bus ko puro le to puro tini power kris dinam se tuiman hongke nang tini ponche chairman se power na bosin na khana haptan sala heba hanela nang tini power kris dinam se hazar gari ublo ke tu heman hongke nang tini power na tebe se bin daw te phana na apti leader se sina na nai apti leader se mane saina ni na nai heba sembon ba hamjana na nai ta ke bosiang ni chao heba apti na sai ka tiroi sini khamdina se swasawai basang aguri chen tarana Andoge, nonton kampung tuh di bus kan jarawa. Ini saya sempat post martin tuh jodoh sama. Ekta kaba presiden, secretary jadi orang kan, non jadi member selagi kan sekarang aku sama apa ya, কিন্তু jodoh sama. Maharaja ni mau nazar, si leader si nazar, jodoh sama. Tapi jangan jodoh sama ni kan, jangan kanca kan jangan bus sama apa ya. Awan balik, jangan sabar disiplin tangan nai, jangan rules follow kan nai. Bawa kerja sama ni kau nasi, kuno tanah, thai cepat kuno kinan kere, bawa kerja sama ni antikan cuci sama kan nai. संसार कपलाय मन आंदोले 2023 मुदिन नरदे और ते प्रॉपर्टी परमत रोड खने थांगि दङ ते बुबाग्रान बिसिते जों और ते प्रहान जों बिरे थांगि दङ आंदोले नरजन कामगुर खनि इन बगसुन सिदो बुबाग्रा आइ लक्थु ते प्रमत आइ लक्थु ते जि वाइडी आइ लक्थु ते थांसा जों सप्लाय हामा